खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। चिरांनि भारत भुटान सिमनायाव हाग्रानि मैदेरनि उदखार। दुथांफोरनि आखायाव सासे लाइमोननि जिउ खहा। 6 जानुवारिनिफ्राय मोनथाम खोलोबाव खुंगोन गुणोत्सव। डाकातिफोरा नखरनि सुबुंफोरखौ मोखां खाथेनानै लुथिनानै लानानै थांदों। मसलपुराव पुलिसजों बुजानानै सासे सुबुंनि जिउ खहा। चिरां जिल्लायाव आरोबाव गोबां हाथियार जब्द खालामनो मोन्दों। अदालगुरियाव जापानिज एनकेफेलाइटिसजों सासे सुबुंनि जिउ खहा। मिजोरामनि दरनाल गामियाव गिदिर अर नांदों। बिरखं गाथोन खान्थियाव माइक्रसफ्ट आउटेजनि उनाव सरासनस्रायै नोगोरारि बिरखं सामलाय बिफाननि खामानि मावो। बिनय महन क्वात्राखौ आमेरिकायाव भारतनि राजथान्दै महरै थिसनदों। गुवाहाटीयाव एमपि गौरब गगৈनि खौरां मेल। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। चिरां जिल्लानि भारत भुटान हादरनाङारि सिमना ओनसोलाव हाग्रानि मैदेरनि उदखार। चिरां जिल्लानि भारत भुटान सिमनायारि ओनसोलाव हाग्रानि मैदेर आरो मानसिनि दाङाबाजिया बांसिनदों। हरनि समाव आदार नागिरनानै ओंखारबोनाय हाग्रानि मैदेर फालोआ देवस्रि ओनसोलाव हाबफैनानै उदखार खालामफैगासिनो दङ। बबेखानि शुक्रबार खालिबो हराव हाग्रानि मैदेरनि मोनसे फालोआ देवस्रिनि बनगावआव फैनानै उदखार खालामफैयो। मैदेर फालोआ थागिबिफोरनि पाक्का न', दरजा खिरखि, गय बागान, बेसेन गोसा दंफां लाइफांफोरखौ सिफायनानै थेर-बेथेर खालामलाङो। मिथिनो हानाय बायदिब्ला शुक्रबार खालि हराव बनगावनि थागिरि प्रकाश कटेबल, पद्म मगर, कृष्ण बाहादुर आरो राय बाहादुर गलेमोननि न' बांखौ सिफायनानै थेर-बेथेर खालामलाङो। मख'नो गोनांदि चिरां जिल्लानि भारत भुटान सिमनानि हाग्रा ओनसोलाव माखासे सुबुङा आयेन बेरेखायै हाबनानै थानो लानाय आरो दंफां लाइफां दानफायना हाग्रा ओनसोल फोजोबस्रांनायनि थाखाय बेबायदि हाग्रानि मैदेर आरो मानसिनि गेजेराव दाङाबाजिया गले गले जादों आरो बांसिनदों होननानै माखासे थाखोनि सुबुंफ्रा सावरायो। बेबायदिनो हाग्रा बिफानाबो बेनि सायाव जर'खा राहा लायाखै होननानै गोबाङानो अजद होयो। जरहाट जिल्लायाव माखासे दुथांफोरा सासे लाइमोनखौ खाबु लानानै बुथारखोमानाय जाथाया सोराङाव फैदों। बिमा बिफानि मेगन सिगाङावनो माखासे दुथांफोरा बिनि फिसाज्लाखौ थांनाय 30 जुन खालि बुग्लिदोंमोन होननानै बिमा बिफाया फोरमायनानै होदों। जिउ गोमानाय सुबुंखौ 30 बोसोर बैसोनि बिनोद नायक होननानै सिनायथि होदों। गाग्लोबजाखांनायनि उनाव बिनि देहाया गोब्राब जोखोम जादोंमोन, जायनि जाहोनाव बियो 17 जुलाइ खालि दुखुनांथावै जिउ गोमादोंमोन। बे दुखुनांथाव जाथायनि उनाव नखरनि सोद्रोमाफोरा सा 7 दुथांफोरनि बेरेखायै एफआइआर होनाय जायो, लोगोसेनो जाथायनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनाय जायो। अथ'रिटिनि मावफारियाफोरा मेजिस्ट्रेटनि नुजाथि हैनायनि गेजेरावनो पस्टमर्टेम खालामनाय जादोंमोन होननानै मिथिनो मोनबावनाय जादों। सिगां बोसोरफोरनि बायदिनो सोलिफु फरायसमावबो मोनथाम खोलोबाव खुंगोन गुणोत्सव। फैगौ 2025 मायथाइनि 6 जानुवारिनिफ्राय रायजोनि मोन 35 जिल्लायाव मोनथाम खोलोबाव गुणोत्सव खुंगोन। रायजोनाङै गं 45,629 फरायसालिनि 43 लाखनिबो बांसिन फरायसाफोरखौ लाफानानै देग्लायनि गुणोत्सवखौ खुंनाय जागोन होननानै सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ ससियेल मिडिया एक्सआव टुइट खालामनानै फोसावदों। रिपर्ट बायदिब्ला गिबि खोलोबाव 6 जानुवारिनिफ्राय 9 जानुवारिसिम बरपेटा, बजालि, काजिरङा, कामरुप, कार्बि आलं, क'क्राझार, लखिमपुर, नगाव, शिबसागर, साउथ सालमारा, मानकासार आरो अदालगुरि जिल्लायाव गुणोत्सव खुंगोन। बेनि उनाव 18 जानुवारिनिफ्राय 22 जानुवारिसिम मोन 13 जिल्ला फारियै बाक्सा, चिरां, चराइदेव, धेमाजि, धुबुरी, गलाघाट, हाइलाकान्दि, हजाइ, जरहाट, कामरुप मेट्र', सनितपुर, तामुलपुर आरो तिनसुकिया जिल्लायाव नैथि खोलोबनि गुणोत्सव खुंगोन। थामथि खोलोबाव 6 फेब्रुवारिनिफ्राय 9 फेब्रुवारिसिम बङाइगाव, बिश्वनाथ,
दरं, डिब्रुगड़, गवालपारा, काछार, नलबारि, मरिगाव, डिमा हासाव, माजुलि आरो सोनाब कार्बि आलं जिल्लानि फरायसालिफोराव गुनोत्सव खुंनाय जागोन होननानै फोसावदों। मख'नो गोनांदि रायजोआव गोदानै दाजानाय जिल्ला बजालि आरो तामुलपुर जिल्लानि गुनोत्सव खुंनायनि बिबाना सिगांनि जिल्ला दिथागिरिनि आखायावनो थागोन होननानैबो रोखायै फोरमायदों सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ। मोनसे हानजानि सा 6 दाखाथिफोरा नुनमाथियाव थानाय 1 नं आनन्द नगरनि गंसे नखराव शुक्रबार मोनानि समाव हाबनानै नखरनि सुबुंफोरनिफ्राय लुथिनानै लाना थांदोंमोन। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला दाखाथिफोरा लुथिनाय समाव नखराव बिमा आरो उन्दै फिसाज्लाया न'आवनो दंमोन, जायनि जाहोनाव दाखाथिफोरा बिसोरखौ खुगा आरो मोदोमाव खाख्रबनानै दोननायनि जाहोनाव राहा गोथे जाना बिसोरो नायनानैनो थानांदोंमोन। दाखाथिफोरनि हानजाया न'निफ्राय गासै नोगोद 60,000 रांजों लोगोसे 4 लाखसो रांनि गहेनाफोरखौ लुथिनानै लानानै थांदोंमोन। बेखौबो फोरमायबावनाय जादोंदि दाखाथिफोरा न'नि सिङाव हाबनो थाखाय खिरखिनि ग्रिलखौ सिमफायनो माखासे आगजुफोरबो बाहायदोंमोन आरो हाबनानै दसे समनि थाखाय नखरनि बिगोमाखौ खाख्रबना दोननानै लुथिनानै लाना थांदोंमोन। बबेखानि दाखाथिफोरनि लोगोआव हाथियार दंना गैयामोन बेखौ रोखायै मिथिनो मोननाय जायाखै। दासान्दि बेनि बेरेखायै पुलिसनि सेराव कमप्लेन गथायनाय जाबाय आरो बे जाथायनि सायाव नायबिजिरगासिनोबो दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। बाक्सा जिल्लानि मसलपुराव पुलिसनि गाग्लोबनायाव सासे सुबुङा जिउ गोमानायनि गोख्रों अजद सिखांदों। मसलपुर महकुमानि बेन्दोंआव थानाय दुमनियाव जादों बे जाथाया। पुलिसनि बुग्लिनायाव जिउ गोमानाय सुबुंखौ 28 बोसोर बैसोनि जज अरां होननानै सिनायथिनो हादों। मख'नो गोनांदि जज अरांखौ दुमनि पुलिसा गाज्रि बुग्लि जिउ फोजोबदों होननानै जायगानि सुबुंफोरा अजद होदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बिसिखौ बुनायनि अजदाव सानथाम सिगाङाव जज अरांखौ एरेस्ट खालामदोंमोन दुमनि पुलिसा। नाथाय शुक्रबारखालि बरपेटानि फाखरुद्दिन आली आहमेद मेडिकेल कलेज हस्पिटालाव ट्रिटमेन्ट सोलिफुनाय समावनो जज अरांआ जिउ नागारो। बबेखानि पुलिसा जज अरांखौ गाहाम देहायारि हालोदाव एरेस्ट खालामदोंमोन। नाथाय पुलिसा जज अरांखौ बुग्लि नोरजिया खालामो आरो दायनिफ्राय बारग'नो थाखाय बरपेटा मेडिकेल कलेजाव थिसनदोंमोनब्लाबो जिउ नागारो होननानै जायगानि सुबुंफ्रा पुलिसनि हेंथायै अजद होदों। ओरैहाय पुलिसनि बे हाबाया दुमनि ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिहोदों। चिरां जिल्लायाव नैथि सानाव अपारेशन खालामनायनि उनाव आरोबाव गोबां आखाइजों बानायनाय राइफल्स आरो रिभल्वर जब्द खालामनो मोनबावनाय जादों। डिजिपि ज्ञानेन्द्र प्रताप सिंहआ बेफोर हाथियारफोरखौ आसाम पुलिसा बोखांनो मोननायनि उनाव मावबादिफोरखौ फोजोबस्रांनायनि मोनसे गोग्गाथाव खामानि होननानै फोरमायनानै होनाय जादों। टुइटारनि गेजेरजों शुक्रबारखालि जब्द खालामनाय हाथियारफोरखौ सावगारि सेबखांनायनि उनाव पस्ट खालामदोंमोन आरो सिग्रोमनायाव गं 12 आखाइजों बानायनाय राइफल्स आरो गं 5 रिभल्वरखौ जब्द खालामनो मोनदों होननानै फोरमायना होदों। चिरां जिल्लायाव बेफोर गिख्रंथाव हाथियारफोरखौ जब्द खालामनो मोननायजों लोगोसे बिग्रायारि हानजाफोरखौ संदाननो थाखाय गोख्रों नाजागासिनो दङ होननानै आसामनि डिजिपिआ टुइटारनि गेजेरजों फोरमायथिबावनानै होदों। बेनि सानसे सिगाङावनो चिरां पुलिसा गं 3 राइफल्स आरो गोथां गुलिफोरखौ जब्द खालामनो मोनदोंमोन। लोगोसे बेफोर हाथियारफोरखौ भारत भुटान सिमानि साखाथियावनो थानाय रुनिकाटा ओनसोलनिफ्राय जब्द खालामनो मोननाय जादोंमोन। बेफोर हाथियारफोरखौ जब्द खालामनो मोननायनि उनाव जिपि सिंहआ चिरां पुलिसखौ हामलायथि जासिहरनायखौ नुनो मोनदों। रायजोआव दैबाना लोमसावनाया रानलांनायजों लोगोसे डेंगु आरो जापानिज एनकेफेलाइटिसनि गाग्लोबनाया गोख्रोंसिन जाबोदों। मख'नो गोनांदि रायजोनि माखासे जिल्लाजों लोगोसे बड'लेण्डनि उदालगुरि जिल्लायावबो जापानिज एनकेफेलाइटिसनि गाग्लोबनाय खौरां मोननो हादों। उदालगुरि जिल्ला नेशनेल हेल्थ मिशनआ फोरमायथिनाय बायदिब्ला जिल्लायाव जापानिज एनकेफेलाइटिसनि गाग्लोबनायाव सासे सुबुङा जिउ गोमाबाय आरो गोबांसाया देहा फाहामसालियाव ट्रिटमेन्ट लागासिनो। बबेखानि उदालगुरियाव जापानिज एनकेफेलाइटिसनि गाग्लोबनायाव जिउ गोमानाय सुबुंखौ मुरलामानि 36 बोसोर बैसोनि निपु बर' होननानै सिनायथिनो हादों।
रिपर्ट बायदिब्ला अदालगुरियाव सा 8निबो बांसिन जापानिज एनकेफेलाइटिसजों गाग्लोबजानाय बेरामिया गुबुन गुबुन देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दङ। मख'नो गोनांदि 2019 मायथाइयाव अदालगुरि जिल्लायाव सा 38 सुबुंफोरा जापानिज एनकेफेलाइटिसजों गाग्लोबजादोंमोन आरो गोबांसाया जिउ नागारनो गोनां जादोंमोन। सिगांनि रुजुनायाव देग्लाय जापानिज एनकेफेलाइटिसनि सन्देरनाय बेरामिनि बिबाङा खमसिनब्लाबो साहा बागान ओनसोलाव बेनि गाग्लोबनाया सोलिगासिनो आरो बेरामिफोराबो बांसिनगासिनो दङ। बबेखानि बेनि सायाव सावस्रि बिफाना रायजोफोरनो सांग्रांथि होनाय हाबाफारिफोर लागासिनो होननानैबो मिथिनो हादों। ओरैहाय सराइदेव जिल्लानि लाखुवायावबो जापानिज एनकेफेलाइटिसनि गाग्लोबनायाव 63 बोसोर बैसोनि प्रदीप बायलुं मुंनि सुबुङा जिउ गोमादों होननानै सुलुङाव फोरमायदों। मिज'राम रायजोनि दरनाल गामियाव थांनाय शुक्रबार मोनानि समाव मोनसे गिदिर अर नांनायनि जाहोनाव गंनै आसाम टाइपनि बिल्डिं आरो गंसे आरसीसी बिल्डिंआ सिलिंखार जानायजों लोगोसेनो साखाथियाव नांजाबना थानाय गंसे आरसीसी बिल्डिंआवबो अर नांनानै एसे खहा जानायखौ नुनो मोन्दों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बे जाथायाव सासेबो सुबुंफोरा जिउ खहा जायाखैब्लाबो मासे सैमाया न' सिङाव नांथाना थानायनि जाहोनाव अरजों खामथार जादोंमोन। बबेखानि जोंब्लावखांनाय अरखौ सुनिबार फुंनि 2 रिंगासोआवसो अरखौ खोमोरनो हादोंमोन। दरनाल गामिनि माखासे दैदेनगिरिफोरनि बादिब्ला मोब्लिब सर्ट नांनायनि जाहोनाव बेबादि दुखुनांथाव जाथाया जादों होननानै फोरमायदों। दासान्दि अर खामनानै सिलिंखार जानाय जायगाफोरखौ फोसाबनायखौ मिथिनो मोन्दों। बिरखं गाथोन खान्थिया माइक्रसफ्ट आउटेजनि उनाव सरासनस्रायै नोगोरारि बिरखं सामलाय बिफाननि खामानि मावो। मुलुगनाङैनो माइक्रसफ्ट उइन्ड' बानायनायनि सानसे उनावनो भारतनि नोगोरारि बिरखं सामलाय मन्त्रि राम मोहन नायडुआ बिरखं गाथोनफोराव एयारलाइन सिस्टेमा फुंनि 3 रिंगानिफ्राय सरासनस्रायै खामानि मावगासिनो दं होननानै फोरमायदों। मैया फ्लाइट अपारेशना मोजाङै सोलिगासिनो दङमोनब्लाबो माखासे हेंथा नुजाथिनायफोरखौ सानजौफु समनि गेजेराव स्रां खालामनाय जागोन होननानै मिजिंथिहोदों आरो गासैबो जेंनाफोरानो माइक्रसफ्ट आउटेजनि गेजेरजों सुस्रांजागोन। बिनय महन क्वात्राखौ आमेरिकायाव भारतनि राजथान्दै महरै थिसनदों। सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय बायदिब्ला 19 जुलाइखालि मोनसे बिबुंथियाव बायजो हायुङारि बिफाननि बिनय महन क्वात्राया जुथाइ रायजो आमेरिकायाव भारतनि फैगौ राजथान्दै महरै थिसनजागोन। बिनय महन क्वात्राया थाबैनो बिबानखौ लागोननि आसा खालामनाय जादों। 1988 बेचनि मावख'गिरि बिनय महन क्वात्राखौ एप्रिलनि 2022 मायथाइयाव गुबुन हादोरारि नेहाथारि थिसननाय जादोंमोन। गुवाहाटीआव एमपि गौरव गगৈनि खौरां मेल। आसामाव सोलिगासिनो थानाय दैबानानि थासारिनि सायाव रायजो सरकारखौ गोख्रोङै सोंखारिनायखौ नुनो मोन्दों। खौरां मेलनि गेजेरजों एमपि गौरव गगৈआ मिरु सरकारा आसामनि दैबानानि जेंनाखौ मदद खालामनांगौ आरो आसामनि दैबानानि जेंनानि थाखाय 1 लाख कौटि रां होनांगौ होननानै दाबि खालामो। सरकारा रायजोनि दैबाना आरो हा खुरखानाय बायदि जेंनाफोरनि सायाव गोसो होनो रायजो सरकारखौ खावलायो। बेनि अनगायैबो बिजेपि सरकारनि थाखाय रायजोआव सिन्डिकेट सोलिगासिनो थानायखौबो एमपि गौरव गगৈआ खौरांगिरि मेलाव बुंथियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।